नैबे जाहैबाय मेन गेट बेनिफ्राय नै आं हिन्जाव गोदान हौवा गोदाननि नामखौ देखायनोसै नोंथांमोननो एज ए मेम'रिनि थाखाय आङो ब्लग बानायनो नागिरबाय बुस्थुआ मस्ट इम्परटेन्ट जाबाय नङा होनबा बेखायनो बेखौ बानायदों आरोना नै बेयो जाहैबाय लोगोफोर हाबा मन्दप आरोना जोंनि बर' नियम बाथौ हाबा जागोन आं बेखौबो जेसेबां हायो देखायनो नाजागोन नोंथांमोननो एसे साजायनो बाखि दंबायो आरोना आङो र' मेम'रिनि गासिखौबो लाजोबसै रेडि जाहांबाय दा स्टार्ट खालामजेनबायानो दाहाय दसे थानानै नोंथांमोना गासिबो लुक्सखौ नायदो लास्ट फाइनालाव माबायदि नुयो जुलि बसुमतारी आङो दा बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसन बक्सआव होगोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालायनो हागोन हाबा बा माबा मोनसे सेरेमनिफ्राव नोंथांमोनहा माने मेकआप खालामजानो हागोन आरोना दा फाइनाल लुकखौ देखायनोसै आं लोगोफोर दासो आराम्भ'थ' बिराद मोजां ना नैबे जाहैबाय रिसेपसन नैबाव जोंना हिन्जाव गोदान जिरायग्रा आरोना नै लोगोफोर फाइनाल लुकआ नायदो दानाबा एसे गेजेराव थांदां नै आंनाव ओमफ्राय आंना प्रिन्सेसफोरा ओंखाम जागासिनो मा मा ओंख्रै माबा दाउ ना जाजोब्बाय जोङो रेगि रेगां समायजोब्बाय भिडिअब्रा
नै लोगोफोर रेडि जाजोब्बाय दानाबा बाथौ आर'जनि हान्जाफ्राबो सौफैबाय नै लोगोफोर जोंना बैराथिफ्रा देलायगासिनो हाबानि सिगां आर'ज गाबग्रोदों
Hiraya. Hiraya. Aham. Ang besar mungkin sanadımı. Musara işe. Musara işe. Musabır işe. Buyrak çıkarsan şuna musahı. Sana ba? Nani ko naman sila. Kana yung pumilo.